आरलि मरनिं नै दिनै जार्नि खालामदों जों। खोमसिसो नुबाय माथो लाय। जा फुंखाहाय हास्लाबखायाखिसै ओरैबायदि नै। दिनै हाग्रामा दालांजों फैदों नै, ओरैबायदि गाज्रिखा लामाया, लाजाखाया। लामा जाखोहाय नै मानसियानो सिनायलायले नै। जोङो नोंदांखाबाय जों थांजाया। बानानैब्ला साला थावेल गादा बायलायनानै ख्रुब फैनांबायनो। हेलमेट गैया मा गैया गावनाव। लामाया खिथि जायोहाय, बरिया लामा, जोंनि बायदि लामा गैया। आयै गैलाहाय। न'आ हबे गोग्लैल' जाहैखासै हनै हाद्रिया। गगा मोननानै दोदो दादा थैजोबनायहाय। एबार थार्द टाइम कर'ना जाबावनो हासिगोन गगा मोननानै नै। नै सिनायलायानो माइयाफ्रा गुफुर नुखायो माथो। नै जों दावखासि लानानै फैदों। फाइनालि जोङो नै जायगा मोनबाय, बेयाव हाबसिगोन एबारो। नायलांबाय था जों सोरखौ लोगो हमगोन। बेनो नै गेंआ। थारैनो जोङो नै रुमाव हाबबाय। सासे इन्जिनियारजों रायलायगोन नालाय, बेनिखायनो जोङो दाउ खासि मासे होफैदों thanks होनोहाय। बिअआव मोनसे कमिउनिटि हल मोनदों नालाय, बेखौ माब्रै मा खालामनांगौ इन्जिनियारजों जोङो रायलायनो फैदों आरो नै।